खुलुमबाय लोगोफोर, बड'लेण्ड गियान चेनेलाव नोंथांखौ बरायबाय। दिनै जों नोंथांनो लानानै फैदों 18 अक्ट'बर 2025नि सानफ्रोमबोनि राशिफल। फै जों मिथिना लानि साना माबादि जागोन मेष राशिनिफ्राय मीन राशिसिम। बड'लेण्ड गियानाव दिनै जों 18 अक्ट'बर 2025नि गासै मोन 12 राशिनि थाखाय राशिफल मिथिगोन। लोगोसे बबे राशिया खाफाल गोनां जागोन बेखौबो फोरमायगोन। बिदिब्ला फै जों जागायदिनि। बेनिखायनो भिडिअखौ जोबजासिम नायथार आरो चेनेलखौ लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। मेष राशि, दिनै नोंथाङा मोनसे गोदान बिबान मोननो हागौ। नोंथांनि थुलुंगा आरो फोथायथिया बांगोन। रांखान्थियारि बिथिङा गोख्रों जागोन आरो फालांगिफोरा गोदान बाहागोनिफ्राय मुलाम्फा जानायनि सम्भावना दं। नोंथाङा नोंथांनि जिउनि लोगोरिनिफ्राय मदद मोनगोन आरो नोंथाङा समाजारि थाखोआव जाफुंसार जागोन। वृषभ राशि, दिनै नोंथाङा गावनि आदारनि सायाव जर'खा नोजोर होनांगौ मानोना सावस्रिया एसे गाज्रि जानो हागौ। नोंथांनि फोथायथिया बांगोन, नाथाय खरसाया बांनो हागौ। नाङै खरसाफोरनिफ्राय गोजानाव था। रमान्सआ मोनसे मोजां सान जागोन। फालांगियारि थासारिया मोजां जागोन। मिथुन राशि, नोंथांनि गोहोआ गोजौ थाखोआव थागोन, जाय नोंथांखौ गोनां हाबाफोरखौ मावफुंनायाव मदद खालामगोन। नाथाय खामानि गैयै मुवाफोरनि सायाव रां खरसा खालामनाया गोसोनि गोजोनखौ गोहोम खोख्लैनो हागौ। बिमा-बिफानिफ्राय हेफाजाब मोनगोन। जिउनि लोगोरिजों सम थानाया गोजोनथाव जागोन। कर्क राशि, सावस्रिया मोजां जागोन आरो नोंथाङा रां रैखा खालामनो हागोन। नोंथाङा नखरनि सोरखौबा मदद होनो गोनां जानो हागौ। खरसा खालामनायनि सिगां सानना ला। मोजां मोनलायनायनि सोमोन्दोआव हेफाजाब मोनगोन। खामानि थिलिनि जेंनाफोरखौ सुस्रांनायाव नारसिनथाय जानो हागौ, नाथाय मोनाबिलिसिम गोसोआ सिरि थागोन। नखरजों सम हगार, बेयो नोंथांखौ गोजोनथाव बाहागो लाहोगोन। सिंह राशि, दिनै नोंथांनि जायखिजाया सिमांआ मोगथां महर लानो हागौ। रांखान्थियारि थासारिया मोजां जागोन। दावबायनाया नोंथांनि थाखाय मुलाम्फा गोनां जानो हागौ। मोनसे गोदान प्रजेक्टआव खामानि मावनाया मोजां जागोन, नाथाय सांग्रां जा। कन्या राशि, जिउ खुंनायाव सोलायनाया सावस्रिखौ साबसिन खालामनो हायो, नाथाय रांखौ आखायाव लाखि। ओरैनो गारनाय खरसाया मोनसे जेंना जानो हागौ। मोजां मोनज्लायनाय जिउ आरो जुलियारि जिउआ सरासनस्रायै मोजां जागोन। सिगांनि हाबाफोरखौ दिनैनो फोजोबनो नाजा। तुला राशि, दिनै जों सहायना थानांगोन। सासे लोगोनि हेफाजाबाव नोंथाङा फालांगियाव रां आर्जिनो हायो। मोजां मोनज्लायनाय आरो रमान्सआ नोंथांखौ खुसि लाखिगोन, नाथाय सोलोजों थिरांथा ला। गोजाम लोगोफोर एबा लोगोरिफोरजों सोमोन्दोआ साबसिन जानो हागौ। वृश्चिक राशि, दिनै नोंथाङा गोसोआरि नारसिनथायनिफ्राय उदां मोनगोन। रांखान्थियारि जेंनाया खमायगोन। नखराव बायजोनि सुबुंनि आखाय होनाया सोमोन्दोआव गोहोम खोख्लैनो हागौ। सांग्रां जा। नोंथाङा बैसोगोराफोरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। दावबायनाया मुलाम्फा गोनां। फालांगिफोरा मुलाम्फा मोनगोन। धनु राशि, दिनै नोंथाङा गावनि जिउनि लोगोरिनि मोखांआव मिनिनाय लाबोनो हागोन। रां खामायनायनि खाबुफोर दं, नाथाय सांग्रां जा। बेखौ बांद्राय खरसा खालामनो दाहो। रमान्सनि थाखाय साना मोजां जागोन। खामानिनि बयखौ थासेयावबो नोंथाङा गोहोखौ बुंफबनाय जागोन। बाहागोआरिफोरजों इयुननि थाखाय। मकर राशि, दिनै सासे जर'खा सुबुङा हारसिं थागिबिफोरनि जिउआव फैनो हागौ। नखराव गोजोन थागोन। खामानि थिलियाव नोंथांनि मावफुंनाया मोजां जागोन आरो बैसोगोराफोरा नोंथांनि खस्थ'खौ नोजोर होगोन। नाथाय लोगोरिजों सोमोन्दो थानाय मोनसे गुमुरा टेनसन सोमजिहोनो हागौ। रांखान्थियारि बिथिङा गोख्रों जागोन। कुम्भ राशि, दिनै गावनि जिउनि लोगोरिनि सावस्रिनि सायाव नोजोर होनाया गोनांथार। सरासनस्रा बै मुलाम्फा रांखान्थियारि थासारिखौ गोख्रों खालामनो हायो, नाथाय ओरैनो खरसा खालामनाया न'आव जेंना सोमजिहोनो हागौ। खस्थ' खालामनाया फिथाय होगोन।
दिनै उफ्रा खामानिफोरजों मोगा-मोगि जानाया गाहाम जागोन। मीन राशि, दिनै गोबां फुंखानिफ्राय रां मोननो हायो। जिउआव सुखु गोजोन थागोन। नोंथांनि खामानि आरो गोनांथिफोरनि सायाव गोसो होनाया गोनांथार। गावनि जिउनि लोगोरिजों दावबायनो थांनो सानथांखि लानाया जाथावना। फालांगियाव गोसो होसारनायनि खाबुफोर थानो हागौ। साख्रि मावनाय सुबुंफोरा दिनै जौगानायनि खाबु मोननो हागोन। अब्ला लोगोफोर, बेयो दिनैनि 18 अक्ट'बर 2025 नि राशिफल। नोंथाङा बबे राशिनि आरो नोंथांनि साना माबोरै थांगोन जोंनो कमेन्टआव खिन्थाहर।